कार्बि आंलं जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां गेदेमा लोगो नेहाथारि आरो बाहागो लाबावनो हानाय कार्बि आंलं जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिनो गेलेमु नेहाथारि आरो फैफानो हानाय बिथांमोननि बायदि बिबानाव थानाय गेदेमा बिबानगिरि सारमोन आरो बे हाबाफारियावनो बाहागो लानो हानाय निमाहा बिदों। आर'नाइजों नङाब्लाबो जोङो सिनायथि होनो सिगांबावदों। बाहागो लाफैबावनो हानाय कार्बि आंलं जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिनो लोगो नेहाथारि बिथां गेदेमा सारखौबो गावनि गोथार सिनायथिखौ लानो थाखाय आं गुरैयै खावलायबाय। खावलायबावगोन गेदेमा नेहाथारि बिथां गेदेमा सारखौबो गावनि गोथार सिनायथिखौ लानो थाखाय आं गुरैयै खावलायबाय। साबायखर बावदों। बे हाबाफारियावनो जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बाहागो लाबावनाय सेलाबरजखा दुलाराय बर' फरायसा आफादनिबो बिथां गेदेमाया जोंनि बोसोनगिरि बिथाङानो जादों कार्बि आंलं जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि स्पिकार। साबायखर बावदों बिथां गेदेमानिसिमबो। दा आङो सिनायथि होनो सिगांबावदों कार्बि आंलं जिल्ला बर' साहित्य सभानि कसारी समाजनि मानगोनां लोगो आफादगिरि बिथां गेदेमाखौबो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय आं गुरै खावलायबाय। साबायखर बावदों बिथां गेदेमानिसिमबो। आं बेखिनियावनो आलासि जि सिनायथि होनाय बे हाबाफारिखौ आं दोनथ'बाय। सोनाब दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बे बानजायनायाव 13 बोसोर जोलुर बादायलायनाय हौवासाफोरनि नैथि खेब जाबाय नामा? नैथि खेब जोलुर बादायलायनाय सोनाब दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव आरो बे दिनै अपेनिं सेरेमनि बाहाय बाहागो लानाय जोंनि माबुल जासारि रेफ्रि रेडि खालामनो थाखाय खावलायदों गुरैनो थाबनो। साबायखर बावदों बिथां गेदेमानिसिम दिनैनि हाबाफारिखौ बेखेवनानै होनायनि थाखाय। दा गेलेगिरि बिथांमोनजों सिनाखि लालायनो थाखाय आं गुरै खावलायहरदों। बेजों लोगोसे जोंनि फ्रन्टेलनि गासैबो दैदेनगिरि गेदेमा बिथांमोनखौबो गेलेगिरि फंबायमोनजों सिनाखि लाहैलायनो आं गुरै खावलायदों।
Jandalan ay kanang umbra.